हौवा गोदाननि न'खरा बाथौसो बाथौ सिबियारि बिथांनि न'खराव सिजौ गासिबो दंजोबो सिजौनि थानसालि दा बिथाङा बाथौ दा बेनो नामा बिथांनि बाथौ सिबियारिखाय माने जोंनि जयग'नि खान्थि आब्रुथि गैयि बा बिकृत खालामनाय बेखौ जोङो ओंखायनो सोंखारिदों ओंखायनो दुखु मोनदों आरो बिथांखौ ओंखायनो जों आयेन बेबस्था लानो नागिरदों। मैयानि दिनाव जि बेलासि समाव ससियेल मिडिया मबाइल गोबां नुनो मोनदों आरो दासिम बयबो ससियेल मिडियानि गेजेरजों सोंखारिनाय दुखु मोननाय फोरमायलायगासिनो दङ। दा बेफोरखौ नुनो मोननानै आंबो नुनो मोननानै मैया बेलासियाव दा दिनै थोंजोङै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै मैयानि जि गोथार बर' माहारिनि मोनसे दामजु गेदेमा आंगोनिबो आंगो जोंनि बर' माहारिनि खाम बे खामखौ माने जयग' मण्डप साजायनानै जि खामनि सायाव जयग' होनाय हाबा होनाय अर्थात गोथार जुलि होनाय दा बे नुथायखौ नुनानै जों जोबोद संखिखांदों जोबोद दुखु मोनदों आरो दिनै बे नुथायनि सायावनो थोंजोङै गिबियावनो गोख्रोङै सोंखारिदों आरो माने बै न'खरनिसिम दुखु मोननाय फोरमायदों। बिथांमोनहा निमाहा बिनांगौ बिथांमोनहा खौरांगिरि बिथांमोननि गेजेरजों निमाहा बियाब्ला जों बिथांमोननि सायाव थाबैनो जोङो आयेननि बेबस्था लागोन दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा। दा बेखौ माने जोङो दिनै नोंथांमोननि गेजेरजों जोङो दुखु मोननाय फोरमायदों गोसो गोरबोनि गाबखांनायनि गेजेरजों आङो बुंनो लुगैदों जोङो दिनैनि बे मेलनि गेजेरजों हौवा गोदान इयुनसान ब्रह्म बिफा फनिन्द्रनाथ ब्रह्म आरो बिमा मुस्रिमा पार्बती ब्रह्म गामि बरागामि पस्ट अफिस आरो पुलिस थानाया दतमा जिल्ला क'क्राझार आरो हिन्जाव गोदाननि न'खरा जाहैबाय हायना ब्रह्म बिफा उत्तम ब्रह्म बिमा थानेश्वरी ब्रह्म गामि दैमुगुरि सेरफांगुरि आरो पस्ट अफिस आरो पुलिस थानाया सेरफांगुरि। दा बिथांमोननि जि इयुनसा आरो जोंहा हिन्जाव गोदान हायना ब्रह्मनि जि गोथार जुलि बे जुलिखौ होदोंमोन माबानि दतमा बाजारनि शिब मन्दिराव थाग्रा बिनि पुरहित राजेन ब्रह्म बिथांनि जामबुंखौ सिन्थायनो जोङो मोननो हादों। दा दुखु गोनाङानो बेनो जे बे राजेन ब्रह्म शिब मन्दिराव थाग्रा पुरहित बिथाङा जिबादि खाम्फानि सायाव मण्डप बानायनाय आरो बे मण्डपाव जयग' होनानै जि गोथार जुलि होबाय बे गमामायैनो राजेन ब्रह्म बिथांखौबो जोङो सोंखारिनो गोनां बे शिब मन्दिराव थाग्रा बिनि शिब मन्दिरनि पुरहित बिथाङा मा पुरहित खालामदों एबा बर' माहारिनि गेजेराव जोंनि ब्रह्म धोरोम सिबियारिनि गेजेराव बेबादि मा खान्थिजों जयग' होखो बियो दा बेखौ जोङो संखिखांनाय माने दुखु मोननायजों जोङो बिथांखौबो इयुनाव जाहाथे बेबादि आब्रुथि गैयि
बेबायदि सोमोनांथाव गाब गैयि बा आरजायि बेबायदि जाहाथे हाबा होआ बा जग्य होआ बिथांखौ जोङो सोंखारिदों। बिथांखौ जोङो इयुनाव बिथांनि सायावबो जोङो आयेननि बेबस्था लानो गोनां जागोन। दा बेखिनियाव फोरमायनो गोनां जाबावदों जों बे हौवा गोदाननि न'खरा बाथौसो, बाथौ सिबियारि। बिथांनि न'खराव सिजौ गासिबो दंजोबो, सिजौनि थानसालि। दा बिथाङा बाथौ, दा बेनो नामा बिथांनि बाथौ सिबियारिखाय माने जोंनि जग्यनि खान्थि आब्रुथि गैयि बा बिकृत खालामनाय बेखौ जोङो ओंखायनो सोंखारिदों, ओंखायनो दुखु मोनदों आरो बिथांखौ ओंखायनो जों आयेन बेबस्था लानो नागिरदों। बिथांनि न'खरनि जि हाबानि मन्दप बानायनाय बेहाय गथ'फ्रा बानायदों होननाय खोनादों, मिथिनो मोनदों। सेंग्रासा उन्दै उन्दैया बे मन्दपखौ बानायदों। बे गथ'फ्राथ' मा बुजिनो, सेंग्राफ्रा खुनु धोरोमनि खान्थि बा जोंनि जग्यनि नियमफोरखौ मिथिया बिथांमोना। दा बेवहाय बै गामिनि जि बरा गामिनि गावबुरा बिथांमोन 3 गाहाम दं होननाय खोनादों गावबुरायानो, आरो गामिनि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोना एसे नोजोर होयोबा मोजां मोनगौमोन। जोङो जोबोद माने खावलायदों इयुनाव बिथांमोनहा जाहाथे बेबादिनो जुलि बा हाबा हुखाफ्राव नोजोर होयो बिथांमोननि गामिनि गेदेमा बिथांमोना, दैदेनगिरि बिथांमोना। दा बिथांमोननि नोजोर होयियावनो दिनै सारा बुहुमनि बा जोंनि आसाम नाङै बा जोंनि बर' माहारिनि साफ्रोमबो गोसोखौ दुखु होदों। दा बे हाबाया जादोंमोन थांनाय 6 फेब्रुवारि सुक्रुबार बे हाबाया। आरो बेबादिनो बे हाबानि गेजेरजों दिनै जोंनि बर' माहारिखौ दुखु होनायखौ एबा जोंनि बे मोनसे गोथार माने GI/टेग मोनलायनाय बर' माहारिनि दामजु आंगोनिबो आंगो खामनि सायाव मन्दप साजायनानै जि जग्य होनाय, बे आहुति होनाय बा जुलि होनाय बे हाबाफारिया जोबोरैनो दुखु गोनां आं सानो। दा बे गुरुदेब कालिचरन आफाया बेबादि खान्थि जोंखौ फोरोङाखै। जोबथारनायाव खावलायनो लुगैबावदों फिन बिथां रुंसारि फनिन्द्रनाथ ब्रह्मनि फिसाला हौवा गोदान इयुन सान ब्रह्म, लोगोसे बिमा मुस्रिमा पार्बती ब्रह्म बिथांमोनहा आरो गामिनि रायजो राजा अननानै खावलायहरदों जे माने क्षेमा बिनांगौ। सारा जोंनि हारिमु सिबियारि, माहारि सिबियारि, बाथौ धोरोमारि आरो जोंनि ब्रह्म धोरोमारिनि गेजेराव बयनिबो गेजेराव बिथांमोना निमाहा बिनांगौ थाबैनो, नङाब्ला जोंबो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा बिथांमोनखौ आयेननि बेबस्था लागोन। जों बेखिनिखौ फोरमायनानै नोंथांमोननि गेजेरजों खावलायहरनानै